हेल' गाइस, आं गेमखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर। फार्स्टनिफ्राय नायलांदो जोबजासिम भिडिअखौ, आरो नोंथांमोनाबो गेलेनो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। तिन पार्टि गल्ड, तिन पार्टि मास्टार गेमनि मुङा लोगोफोर। दा नायदो फार्स्टआव बबे लेभेलाव नाङो, हाइ लेभेलाव नाङो ना गाहाय लेभेलाव। दा गोजौआव नांबाय लोगोफोर, हाइ लेभेलाव नांबाय। बेवहाय आङो 300 थाखा होदोंमोन, दा बेयाव मोनदों 4500 लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गेलेनो हागोन बेबायदिनो बिन्दासनो न'आव थानानै दसे दसे अनलि 5-6 मिनिटसोल' गेले लोगोफोर, बारा गोबाव गेलेनाङा। दा आं बेखौ बारा गोलाव खालामा भिडिअखौ, अनलि 3-4 मिनिट्स जागोन भिडिअआ लोगोफोर। आं हाइवेआव गेलेदों लोगोफोर। एबार नायलांबाय था भिडिअखौ, मोननाय जायोना मोननाय जाया। 200नियाव नाङो ना 150नियाव नाङो ना 100नियाव नाङो नायनोसै। दा सेकेन्ड टिपाव दा लोगोफोर 150निया नांनाय जाबाय लोगोफोर। दा बेयाव मोनदों आङो 750 थाखा। बेबायदि मोननो हागोन लोगोफोर नोंथांमोनाबो। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोनाबो थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। स' बिदिब्ला नायलांदोलाय भिडिअखौ। एबारनियाव गोजौआव लागायबाय 150, 150, 250, 250, ओमफ्राय गाहायनियाव 500, 600, 600, ओमफ्राय मोनसेखौ दोनबाय। दा बेयाव फैफिनोबा आंहा लस जागोन, फैयाबा मोजां आरो लोगोफोर। दा नायदो मायाव नाङो, बबे मोनसेयाव नाङो। दा गाहायनियाव नांदों 500नियाव नांबाय लोगोफोर, 600नियाव नाङासै। थेवबो जेबो नंला बारु, दाबो आं प्रफिटआवनो दङ लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामा, अनलि 3-4 मिनिट्स। आरो नोंथांमोनाबो बिन्दासनो गेलेनो हागोन, लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। ओमफ्राय तिन पार्टि गल्ड, तिन पार्टि मास्टार होनो। ओमफ्राय मेक्सिमाम नोंथांमोना बेखौ गेलेनोबा बारा खमनि एड खालामनानै गेलेबा एसे आफसुस जायो। हायोबा नोंथांमोना 2000 बा 5000सो एड खालामनांगौ मेक्सिमाम आरोना। ओमफ्राय बाराबो खालामद्रायनाङा, ओमफ्राय प्रफिट जाबाथाय डाइरेक्ट आउट जाखानांगौ, ओमफ्राय उइद्र' खालामना लानांगौ। दा नायदो आंना 1000नियाव मोनबाय नै 5000। दा बेबायदि प्रफिट खालामनो हागोन लोगोफोर। दा नायलांदोलाय एबारनियाव बबे लेभेलाव नाङो, हाइ लेभेलाव नाङो ना ल' लेभेलाव नाङो, नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। भिडिअआ 2 मिनिटसो जाबायानो लोगोफोर। ओमफ्राय आं एसे प्रफिट मोनबावबानो दोननोसै, आं बारा गोलाव खालामा दिनैनि भिडिअखौ। आरो आङो दामानि भिडिअ लाबोनाय जाथ्राखै, एसे बेस्थ' जाना दं लोगोफोर। नोंथांमोनहा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय, जायफ्रा चेनेलाव गोदानफोर हाबफैदों। दा नै गाहायनियाव नांबावबाय लोगोफोर, 200 होदोंमोन बेवहाय। दा 200नियाव बेसेबां मोनखो, 1000 मोनबाय। दा बेवहाय 10 थाखानि थाइबा खरि मोनो लोगोफोर। बेयाव 5 गुना होनो बेखौ, 5x जों 10जों इन्टु खालामबा 50 मोनो नालाय। दा बेबायदि आरोना, 200 होबाय नालाय 1000 मोनबाय, बेबायदि जायो। गोजौनि लेभेला आलदा आलदा गोजा आरोना लोगोफोर। दा गाहायाव आं 800, 800, 800 होनाय जाबाय मोनथामाव। ओमफ्राय गोजौनियाव 500, 300, 200, 200 होनाय जाबाय। दा गोजौनियाव नाङो ना गाहायनियाव नाङो नायदो लोगोफोर। गाहायनियाव नांबाबो मोजां, गोजौनियाव नांबाबो मोजां। दा गाहायनियाव नांबाय लोगोफोर, 800आव नांबाय। दा बेसेबां मोननाय जाखो, 4000। भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनबाय लोगोफोर, आंना प्रफिटआ जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय, गोजोन्थों, बाय बाय।